तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद कुमारिघाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालिया जथुमा लोगोसेनो 52थि कुमारिघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाइ बे मोनथाम आफादना जहै दिनैनिफ्राय 27 आरो 28 दिनै गाबोन बे साननैनि मेहेरगोनां मोनसे हाबाफारिजों फाख्रिबारि लथिबारि बे गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बानजायनाय जादों। बे बानजायनायाव दिनै गिबि हाबाफारि बादियै दरखं बेखेवनाय, आलासि जिरायसालि बेखेवनाय, सायनासालि बेखेवनाय आरो गाहाय सायनासालि बेखेवनाय बे गासैबो हाबाफारिया फारि फारियै जादों। बेनिफ्राय दा मोनाबिलिनि समाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि थान्दै जिरायनाय थान्दै मेल लोगोसेनो कुमारिघाटा गुदि बर' थुनलाइ आफादनिबो थान्दै मेल आरो कुमारिघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो थान्दै मेल जिरायनाय जागोन। बिनि उनाव गाबोननि हाबाफारि बादियै जोंनि फुंनि समाव खन्थाइ आवरायनाय मेल बे मोनसे लोगोसेनो 12 रिंगा जानाय लोगो लोगोनो गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि लोगो गाहाय नेहाथारि सार बिथाङा बाहागो लाफैगोन आरो थि बुंथिगिरि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानिजाथाव खनिन्द्र बसुमतारी सार बिथाङा बाहागो लाफैगोन। दा बिदिनो मेल बेखेवगिरि आलासि महरै बिटिसिनि बारग' CM प्रमद बर' सार बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसेनो जोंनि जि खुगा लाइसि बेखेवनाय लोगोसे नैबे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै जि गांसे गोसोखांथि बिजाब बेवहाय दिहुननाय जागोन। बे बिजाबखौबो बेखेवनो थाखाय जों आलासि लेंहरदों आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरि मानिजाथाव बिस्वजित दैमारि सारखौ। दा बेबादियैनो गाबोननि हाबाफारि आरो दिनैनि हाबाफारि जोबोद मेहेरगोनांहै जागोन। दा बेखायनो आङो बे बिजोंनि गेजेरजों आङो बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोन, मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा बिथांमोन, बयबो मोनफ्रोमबो आफादनि लिंहरजानाय आलासि बिथांमोनखौ लैहोर लैहोरै फैनानै बाहागो लाफैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार महर होगोनखौ आं मिजिंथिदों।